हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा मैयानिफ्राय जोङो 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो नैबेयाव मागो दाननि नैथि मंगलबारखौ लोब्बा लाखिनानै बा जोंनि मागोनि नैथि मंगलबार पबित्र दिन बाथौ जायखौ फालियो बिथांमोननि थाखाय बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय नैबेयाव मैयानिफ्राय गाजा गोमजायै जोङो फालिगासिनो दङ। आं दिनैहाय पबित्र दिन एबा नैथि मंगलबाराव जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गासैनिसिमबो जोंनि बर' रायजो राजा आसामनि दाब दाब जायगायाव थानाय रायजो राजा बिथांमोननो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय शुभेच्छा जासिहरबाय। जोङो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा 27 निफ्राय फेब्रुवारिनि 1 तारिखसिम जोङो 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै जोङो फालिगासिनो दङ। जोङो मैयानिफ्राय जोंहा स्टार्ट जादों। मैया जोंहा हाबाफारि बायदियै बिराद मोजां मोनसे कालारफुललि प्रग्रामफोरा जानानै थांदों। जोंहा भलिबल मैया जानानै थांबाय, जोंहा काबादि जानानै थांबाय, बेनिफ्राय मोनाबिलियाव जोंहा लाइमोनफोरनि जोंहा केसेट डेन्स कम्पिटिसन दिनैहाय जानानै थांबाय। लोगोसे आङो दिनैनि बे गोथार बुब्लियाव बा गोथार सानाव आङो धन्यबाद होगोन। दिनैहाय जाबायदि जोंनि नैबे ओनसोलजों लोगोसे गासै रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै गुबुनफोर बोसोराव जाबायदि जोंखौ सहयोग खालामफैदो, रायजोफोरनि जों अनसायनाय मोनदो। नैबे ओनसोलजों लोगोसे जोंनि जेसेबांखि राजनितिक पार्टिफोरनि दैदेनगिरिफोर दङ, जों बिथांमोननि सहयोग मोननानै दिनैहाय जोङो मैयानिफ्राय जोङो गाजा गोमजा फालिबोदों आरो उननि समफोरा जाबायदि जोंखौ मदद होदोंमोन, देग्लायबो बेफोरबायदिनो जोंखौ गाजा गोमजायै मदद होनायखौ जोङो मोनदांदों। जोंनि मेलायाव ओरैनो जोंहा गासै जोंनि जा बाउन्डारि सोरगिदिं बेवहाय जोंहा दखान गलाफोर दङ। लोगोसे बेनिफ्राय जोंहा ओरैजाय एक्सपो दङ, लोगोसे ओरैजाय मा होनगोन मिना बाजार, लोगोसे गथ'फोरनि गेलेनाय जा जोंहा जाम्पिंफोर ट्रेनफोर बेफोरबायदि दङ। दा आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय फोरमायहरनानै मोजां मोनगोन दि जोङो मैयानिफ्राय जि मोनसे कालारफुल प्रग्राम बियो खोब रायजोफोरा जोंखौ अनसायनायखौ नुनो मोनदों। लोगोसे दिनैहाय जोंहा हाबाफारि बायदियै फुङाव जोंहा दंफां गायनाय हाबाफारि दङमोन, बियो जानानै थांबाय। जोंनि बाथौनि फिरफिला जोङो बेखौ दहायबावो 9ता बाजियाव बिर होखांबाय। लोगोसे जोंहा नैबे मेन बाथौनि जा मा होनगोन बाथौ जोंहा माने खाला जों बेखौबो लगायखांबाय। लोगोसे जोंहा रुंसारिफोरनो जे जोङो गोथैसि बावनाय बियोबो दिनैहाय जानानै थांबाय। लोगोसे आरो जोंहा गोबां हाबाफारिफोर दंबावो। दायो जोंहा मोनाबिलि जानाय लोगो लोगो दिनैनिफ्राय जोङो आलारि बाथि बेवहाय सानफ्रोमबो जोङो सावलांबाय थागोन। जेब्लासिमहालागै जोंनि प्रग्रामा जोबा अब्लासिमहालागै मा होनगोन बेफोरबायदि जोङो सावलांबाय थागोन। लोगोसे जोंहा हाबाफारि बायदियै मा होनगोन दा मोनाबिलियाव जोंहा मिस बिउटि दङ, आं आसा खालामो बयबो दा मोनाबिलिनि जा हारिमु माने दिन्थिफुंनाय बेवहाय बाहागो लाफैगोन। प्राइस हिसाबै जोङो मिस बिउटियाव जोङो फैसाखौनो लाखिनाय जादों, 9,000 लाखिनाय जादों जोङो, 10,000 जोङो लाखिनाय जादों। लोगोसे बेनिफ्राय बिदिनो जों गोबां प्रग्राम लानानै जोङो फालिगासिनो दङ। आरो गाबोननिफ्राय जोंहा गायक दङ, बेनिफ्राय डिजि दङ, ओमफ्राय लास्ट दिना जोंहा बेनिफ्राय गेवलां मेल जागोन। जोङो धोरोमारि सावरायनाय मोनसे हाबाफारि जों लादों। बेवहाय जोंनि गेजेराव सफैगोन मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद सार, बिथाङा मेलखौ बेखेवफैगोन। लोगोसे बेनिफ्राय मा होनगोन आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि सारा जोंनि गेजेराव सफैगोन। लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बाथौनि थि बुंथिगिरि एडभाइजार बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन। आरो बायदि बायदि मा होनगोन मेलेमजिबिफोर नैबे ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोङो आलासि महरै जोङो लिंहरदों। जों आसा खालामो जोंनि जा फेब्रुवारिनि 1 तारिख लास्ट दिना जा जोङो हाबाफारिफोर लादों,
दा बेवहाय गासैबो माने सानफ्रोमबो नुजाथिफैगोन बेखौ आङो हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि जानानै खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय जोङो देग्लाय 2025 मायथाइ जिसेथि गोथार महर गोथार बाथौ सान फालिनाय बे हाबाफारियाव आङो बुहुमनि बर'फोरनिसिमनो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गोजोन हामलायथि बावहरबाय जाहाथे जोंनि गासैबो बाथौ धोरोम सिबियारिजों लोगोसे गुबुन धोरोमनि मानसिफोराबो गोग्गो देहा आरो गोलाव जिउ मोननो हायो बेखौनो आं नैबे नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनो सानबाय। जोङो बाथौ मेला बा बायदि फोरबो फुजाफ्राव बायदि रोखोमनि चिकेन बा चावमिन बायदिसिना बा बेदर हांनाय माबा माबि फाननाय नुनो मोनो बेबायदिया नोंथांमोननियावबो सोलिगोन नामा? जों हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा देग्लाय 17थि बोसोराव आगान सुरबाय गोथार बाथौ सान फालिनाया। जोङो गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे धोरोमारिखौ जाबायदि धोरोम बिथिंखौ जौगाहोनायजों लोगोसे जाहाथे जोंनि नैबे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय सुबुं माहारिया गोग्लैसोना थानाय न'खरफोरा जाहाथे इयाव बेफार फालांगि खालामनायजों लोगोसे गावसोरनि एसे इनकाम सर्स मोननो हायो थाइसे थाइनै रां खेन्दा मोननानै न'खरखौ सामलायलांनो हायो बिनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय चिकेन चावमिन बा बायदिसिना जानाय बेफोरबायदि फाननाय बेफोरबायदि नारें खमलानिफ्राय आदि करि फिथाइ सामथाइ गासैबो जेरैबायदि जि फाननाय लांगा दख'नानिफ्राय आर'नाइनिफ्राय बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जोंनि बाथौ सिबिनायजों लोगोसे जाहाथे फालांगि मुलुगावबो जों दावगासारनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो लानाय जादों आरोखि। मेला हिसाबै मेला होननाय लोगो लोगोनोथ' बे हाबाफारिफोरा थाफाजोबो आरोखि बेवहाय फाननाय बायनाय आरो नैबे ओनसोलखौ बे माने हाबाफारिया बोनथुमना लाखिदों आरो बेयावहाय जोङो अन्तत' फालांगि नङा अन्तत धोरोम बिथिंजों लोगोसे जों सोलोंथाइ बिथिंखौबो नोजोर बोनानै सोलोंथाइ बिथिंनि सायावबो जोङो थुनलाइयारि आयदा बादायलायनाय गथ'फोरखौ लानानै जों जेरैबायदि लादों बेवहाय माने राव दान्थेलायनाय आयदा दङ हरखाब बुंस्लिबनाय आयदा दङ खन्थाइ आवरायलायनाय आयदा दङ बेवहाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय बेफोरबायदि आयदाफोरखौ लानाय जादों जाहाथे जोंनि गथ'फोरा धोरोम सिबिनायजों लोगोसे जों सोलोंथाइखौबो गोग्गो आरो गोजोर नोजोर लानानै मुलुग दरबाराव जों गायसनलांनो हायो आरो सोलोंथाइ बिथिंनि गेजेरजोंनो धोरोमखौबो जों फोसावलांनो हायो। मानो होनबा जों गुबुन धोरोमफोरखौ नुनो मोनो जेरैबायदि नोंथांमोना जुदि नाय मुस्लिम धोरोमा हाइ माद्रासा स्कुल गायसननानै बिथांमोना धोरोमनिबो शिक्षा होलांदों। खृष्टान मिसनारिफोरखौ नाय खृष्टान मिसनारिफोरा गावसोरनि खृष्टान धोरोमखौ बिथांमोननि जा सोलोंथाइनि गेजेरजोंबो मिसनारि सोलोंथाइनि गेजेरजोंबो बिथांमोना धोरोमफोरखौ गायसनलांनो नाजादों। दा बे बिथिङाव जोंनि बर'फोराबोलाय मानो उनना थानो बेखौ नोजोर बोनानै जोंबो थान्दैमेलनि गेजेरजों जोङो डिसिसन आरो थांखि लानानै जोंनि नैबे हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादाबो जोंनि नैबे समग्र बर' ओनसोलाव बेखौ जों मावफुंनायनि हाबाफारिखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों जयै लाफानानै गिर्जाबै जों बेखौ मावनो नाजादों आरो बे हाबाफारियाव जोंनि गासैबो बर' रायजो राजा नैबे ओनसोलनि जोंनि मेलेमजिबि फरायसा बिथांमोनखौबो जोंखौ मदद आरो हेफाजाब होनानै जोंनि थांखिखौ जाफुंसार होनो जाबाय नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों जों खावलायहरबाय।